खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आं अमृत खैरखेतारि फिन नोंथांमोननि सेराव लानानै फैदों सोंनाय फिननाय आयदा दिनै सोंनाय फिननाय आयदायाव मुलुगनि हादोरनि रायजोनि आरो ओनसोलनि सोंथिफोरखौ जथायनानै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों सोंनाय फिननाय आयदायाव दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम बेल आइकनाव थुखाना हो दामखाना हो फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनै सोंनाय फिननाय आयदाखौ गिबि सोंथि हादोरारि मेथाइया मा हादोरारि मेथाइया जादों बन्दे मातरम बन्दे मातरमानो जादों जोंनि हादोरारि मेथाइ नैथि सोंथि भारतनि संबिजिरारि मेथाइया मा भारतनि नेशनेल एन्थेम जायखौ बुङो बेनो जादों जनगण मन'आ जादों जोंनि हादोरनि संबिजिरारि मेथाइ बेखौ रनसायदोंमोन रबीन्द्रनाथ ठाकुरा थामथि सोंथि हादोरनि नैथि नोगोरारिया सोर हादोरनि नैथि नोगोरारिया जादों लेङाइ हादोरगिरियानो जादों जोंनि हादोरनि नैथि नोगोरारि ब्रैथि सोंथि हादोरनि थामथि नोगोरारिया सोर जोंनि हादोरनि थामथि नोगोरारिया जादों गाहाय मन्थ्रिया जोंनि हादोरनि थामथि नोगोरारि बाथि सोंथि दिल्लीनि लाल किला रेड फर्टखौ सोर लुदोंमोन दिल्लीनि लाल किला रेड फर्टखौ मुगल बादशाह शाहजाहाना लुदोंमोन बिथाङा ताजमहलखौबो लुदोंमोन दथि सोंथि आहमफोरा आसामाव बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन आहमफोरा आसामाव 600 बोसोरनि बांसिन सम रायजो खुंदोंमोन स्निथि सोंथि असमिया गिबि सावथुन दिथागिरि दिहुनगिरिया सोरमोन असमिया गिबि सावथुन दिथागिरि दिहुनगिरिया जादों ज्योति प्रसाद आगरवाला रुपकुमार ज्योति प्रसाद आगरवाला सावथुननि मुङा जादों जयमती दाइनथि सोंथि बर' आबुं सावथुननि गिबिसिन दिथागिरिया सोर बर' आबुं सावथुननि गिबिसिन दिथागिरिया जादों जोंदाव बड'सा गुथि सोंथि आइसिसि वर्ल्ड काप क्रिकेट बादायलायनायाव भारतनि हानजाया खनबेसे देरहासारखो जों मिथिगौ दासिम खेबनै देरहासारनो हादों कपिल देबा दैदेननाय समाव खनसे आरो महेन्द्र सिंह धोनी दैदेननाय समाव खनसे देरहासारनो हादों जिथि सोंथि खन्थाइ मेथाइखौ सोर सुजुदोंमोन जों बयबो मिथिगौ खन्थाइ मेथाइ बिजाबखौ रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैबो सुजुदोंमोन भारतनि संबिजिरखौ सोर रनसायदोंमोन जों बयबो मिथिगौ भारतनि संबिजिरखौ डक्टर भीमराव रामजी आम्बेडकारा रनसायदोंमोन बिथांखौ डक्टर भीमराव आम्बेडकार होननाबो मिथियो जिनैथि सोंथि किन्डार जयआ मा हादोराव दिहुनजादोंमोन आरो मा मायथाइयाव दिहुनजेनदोंमोन किन्डार जयआ इटालि हादोराव 2001 मायथाइयाव दिहुनजादोंमोन आथिखालाव 100नि बांसिन हादोराव बे किन्डार जय जाग्राया बे चकलेट रोखोमनि बे जाग्राया फानजायो जिथामथि सोंथि कलगेटआ गुबैयै मा हादोरनि कलगेट टुथपेस्टआ गुबैयै आमेरिका जुथाइ हादोरनि जिब्रैथि सोंथि बर'नि रावखान्थि बिजाबखौ सोर सुजुजेनदोंमोन बर'नि रावखान्थि बिजाबखौ आबुङै कमल कुमार ब्रह्म बिथाङा सुजुजेनदोंमोन जिबाथि सोंथि यान्डाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन यान्डाबु गोरोबथाया 1826 मायथाइनि 24 फेब्रुवारि खालाराव जादोंमोन जिद'थि
सोंथि नैथि मुलुग दावहाया माब्ला जागायदोंमोन? नैथि मुलुग दावहाया 1939 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय जागायजेनदोंमोन। 17थि सोंथि यामाहा कर्परेसननि गायसनगिरिया सोरमोन एबा सोर गायसनजेनदोंमोन? यामाहा कर्परेसननि गायसनगिरिया जादों तराकुसु यामाहा। 18थि सोंथि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि मेथाइखौ सोर खनदोंमोन? बे मेथाइआ बयजोंबो अनसायजादोंमोन। बे मेथाइखौ खनदोंमोन कनकलाल सरगयारी बिथाङा गोबां एभारग्रिन बयजोंबो अनसायजानाय मेथाइफोर रोजाबलांदोंमोन। 19थि सोंथि आतिक्या खान्डाला मेथाइआ मा हिन्दी सावथुननि? बे मेथाइआ जोबोर पपुलार बयजोंबो अनसायजादोंमोन आरो बे मेथाइआ हिन्दी गुलाम सावथुननि। बेयाव फाव खालामदोंमोन आमिर खान आरो रानी मुखार्जीआ। जोबथारनाय सोंथि श'ले सावथुननि दिथागिरिया सोरमोन? श'ले सावथुननि दिथागिरिया जादों रमेश सिप्पी। बे जादों सुपार डुपार हिट जानाय मोनसे हिन्दी सावथुन। फंबाय बिनानावमोन सोंनाय फिननाय आयदाखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना दासिमबो इडुकेट्स बड'लेण्डखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुख'ना हो दामखाना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैयो आं भिडिअ आपल'ड होनायखौ सिगांग्रो नायनो हायो। गोजोन्थों।